Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ एकदमबारे मा होनगोन इन्टारेस्टिं जागोन। इन्टारेस्टिं। आङो दिनैसिम जोंहा मामाखौ आङो प्रेंक भिडिअ बानायफेराखै। जोंहा मामानि सायावहा बा सोरखौबाबो प्रेंक भिडिअ बिदि खालामफेराखै। आंनि इउटुब चेनेलावहाय बेनो फार्स्ट प्रेंक भिडिअ जागोन आरो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड ना नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो। आं प्रेंक खालामनो माने आङो बिराद रिक्वेस्ट फैदोंमोन आरो प्रेंक भिडिअ बानाय बांसिन लावदुमनि सायाव प्रेंक भिडिअ बानायनानै माबा फैदोंमोन आरो लावदुमनि सायावहा माने प्रेंक भिडिअखौ बानाय बिदि होननानै खिन्थु आङो लावदुमखौ उनावहाय बानायसिगोन एबा दा बानायथ'ला आरोना दा बानायथ'ला माने उनाव बानायसिगोन आरो ओमफ्राय दा आङो जोंहा मामाखौ मा प्रेंक खालामनो होननानै सानबाबो मोनाखै। ओमफ्राय लावदुमा आंनो मोनसे टिप्स होबाय आरो माने मा प्रेंक भिडिअ बानायनो माने लावदुमा होनदो आरोना मा होनदो भिडिअखौ नायलांबाय थानानै मिथिगोन। स' दायो आङो जोंहा मामाखौ कल खालामदो। होलाय फना मा होननांगौ होनदो आं सिखायबाय थाबानो मामायानो गबोसो नङालै दे बुंग्रोखा मा होननांगौ मामा ओरैथो जाबाय नङाना इसोर लाखिजाबाय इसोराव फैदोंमोन नोंसोरबो जेबो साननांला होननानै आं ओमफ्राय मानो मिनिनो ओंखारसोदो देलाय जेनेबा मा होनांगौ हेलौ मा आं मिनिनो ओंखारदो बिदा हेलौ मा फार्स्टआव प्रेक्टिस खालामना लाग्रोनांगोन हेलौ माने आं जोंहा मामानि फनखौ दिनै खेबसेबो रिसिभ खालामाखै। ओमफ्राय आं लावदुमखौबो होनखादो आरोना जोंहा मामानि फनखौ रिसिभ खालामनाङा दे बिदि होननानै। ओमफ्राय जोंहा मामाया फनखौनो खालामबाय थादो माने रिसिभ खालामाखै नालाय आरो सानसेबोथ' बिदि रिसिभ खालामफेरैथ' जाया नालाय बेखायनो मामाया कल खालामगासिनो आरो हेलौ ओवर एक्टिंग करता साला ओवर एक्टिंग की औलाद। अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को। चले एक काम कर 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह। हेलौ मा आं इसानाव आलासि जानो फैदोंमोन ओमफ्राय आंखौ माबा लाखिस्राबाय हाबा खालामनो थाखाय आं ओमफ्राय दा नोंनियाव मा फैसा बुंहरनो जादों बाबानो खिथाना दे होनना बुंनांगौ हो दे होमबा जेबो साननांला होननानै दे हाबाखौ साननैसो उनाव माइ गायखांना खालामना होसिगोन आं लाजियोलै इदि होनदों नङा नों होनना होमबा नों होनो लाजियो आं होननाय नों होननायबो पार्थक्य ना आयो फाइनली Namaskar. Let us unitedly work to stop further spread of COVID-19 in our country. For the next few days, step out of your house only if it is absolutely necessary and stay away from crowds. You must remember 3 things. Wear your mask properly, wash your hands frequently, and maintain a distance of 2 meters from others. Do not forget to take your vaccine on your turn. For more information, call 107. रिसिभबो खालामाखै दस' जों कलखौनो खालामबाय थादोंमोन दोनैनिफ्राय आंनि बिखाया मानो गिदिर Namaskar. Let us unitedly work to stop further spread of COVID-19 in our country. For the next few days, step out of your house only if it is absolutely necessary and stay away from crowds. You must remember 3 things. Wear your mask properly. रिसिभखौनो खालामाखै मा खालामनांगौ होनबा दालाय हरफिनगोन इयो हरफिनदो ओमफ्राय आं प्रेंक भिडिअखौनो आंसो माने गिबाय थादो जेनेबा बोरैबा मोननाय नायदां
रायजागोन नामा इदि Namaskar. Let us unitedly work to stop further spread of COVID-19 in our country. For the next few days, step out of your house only if it is absolutely necessary. And खिनो ओंखारबाय खिनो ओंखारनायाथ' ओरैनो आं गिबाथाय खिनो ओंखारो अरे कहना क्या चाहते हो आं सिगाङाव हरफिनबाय हरफिनबाय दे जोंहा मामाया हेलौ हेल' गाबोन फैया मा होनदो बुधबाराव गायगोन माबा बिस्थिबाराव अ फुं दंबावो दिनैबो फुना फैबाय ओमफ्राय हाजि थिखा होदो फुं ए माइ गायनायखौ माइ गायनायखौ गाबोन फै ओमफ्राय समफोर गाबोन हालेवना दोनखासिगोन माबा मोना फैयाखै दै सोदो दैया मेरलाखा नालाय दै सोनानै दोनबोदों ओमफ्राय ओइथिंनिखौ गायला होमबा गामि जोबथारनायनि हाखौ बेखौ थिखा होबाय गायला होमबा माखौथो गायगोन बेथिंगारि नालाय अखाल गायनाया अमा फिसा माबाखौ मासे नायगिरैनो होनांगोन गाबोन मा मादि होननो जाबाय आं मा गाबनो जों ओंखारबाय आं मानसि मा खालामदों नोंलाय बाबा दं नामा खाथियाव बेयो दङ जिबो बाबामोन आदाबो बाबाबो राजासो न'नियाव गाबबाय थादों माबा मबाइल आं मोनसे खोथा खिथानो दे बाबानो खिथानाङा खिथा दे बाबा गैयाना खिथाला दे जेबो नङा दुब्लियावसो दङ मादि खिथानो जाबाय आङो माबा मा होनो आङो इसानाव आलासि जानो फैदोंमोन आरो ओमफ्राय आलासि जानो फैनायाव ओमफ्राय इसानि न'नि मानसिया लाखिबाय आंखौ ओमफ्राय दा इसा न'आव दं दा ओमफ्राय दा न'आव माइ गायनो फैला होमबा गाबोन ओमफ्राय दा न'आव माइ गायनो फैला होमबा गाबोन अगर हम करें तो करें क्या बोले तो बोले क्या फैया माबा मा होनो गामिनियाबो बेखौनोथ' ओमफ्राय माइ गायनो फैला होमबा गाबोन नङाले हाबा खालामनोसो लाखिबाय उनाव खालायगोन ना नोंनो माथो आलासि जानो थांब्रबनांगौ जाखो न'आवनो थाबानो बेयावनो थाबानो जायो रुमाव नङाले आंखौ इयो लांबायबा माबा मामामोना लिंहरदो मानोबा इदि होननानै ओमफ्राय आं थांबाय ओमफ्राय थांनायाव आंथ' मिथियाना आंखौ इदि लाखिगोन होननानै ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा बुरजा फैबाय ओमफ्राय फैनानै ओमफ्राय लाखिस्राबाय दा बाबाया सिन्था जालायगोन दा सिन्थानो हामथाबलायगोन उनाव लाखिनानै माबानो जायो ओमफ्राय हाबाखौ उनाव खालायगोन होनना बुङो माथो होनदों इसालाय माइ गायखांबायनो हाबा होसिगोननो सरिलै मा सरि आंनि भिडिअखौ नायदोंबा सरि माइ गायनांगौ दा मानसिफ्रा ओरैनोमोन मालाय इउटुबाव जोंखौबो देखाय होननायलायदों मानसिफ्रा माखौ इउटुबाव माइ गायनायाव देखायनांगौ होननानै बयबो फैनो ओंखारदों 25 जन 30 जन जागोन गाबोनो माइ गायग्राया आं गासैखौ बुंगोन दा होननानै होमबा आं बेखौ बुंगोन दे ओमफ्राय माबा बिसा न'नियाथ' मानिदोंमोन जेबो नङा दे फरायग्रोथो साख्रि लानो गोसोबालाय साख्रि लाग्रोथो बिदि होननानै ओमफ्राय उनावहा इसनि गामिनिया जानाय नङा लाखिनांबाय आं गाबनानै आंनिया मेगनानो बुथेनानै दोनांबाय थायोबा बोरैबा मोनदों आं
होमबाबो थाखोबानो जायोमोन ना मानोथो थांनांगौ जाखो दा जानानै ओंखामखौनो जानाय नङा दा खोनाबाथाय खोनायाखै बाबा गैया दा बाबायाथ' दुब्लियावसो दंहैयो नङा जेनेबा दा गाबोन फैबा समफोर माइ गायनायाव सानसेल' ओमफ्राय थांफिनगोन होनना बुंबानो जाबाय नावगारला हगार हरलानो डाइरेक्ट हाबा हाबना होखासिगोन नों मा जागोन सिलाय न'निफ्रायसो हाबा हरनो नागिरनाय नालाय दैलांबायोबानो खालायगोन माइ माबाखांनानै इसानिया माइ गायखांबाय ओमफ्राय मा होनो बे साननैसोआवनो हाबाखौ होनोसै होनना बुंदो ओरैनोसो दाङा इउटुबनिसो भिडिअ बानायदों ओरैनोसो होनदों मा आङो सोरबा नोंसोरखौ गारनानै बिदि थांगोन आं न'निफ्रायसो गोदोर हाबा जानानै थांगोन दा गाबोन फै खोनादों ओरैनोसो होदोलाय गिबायमोन नामा नोंलाय मालायफोरा इदिनो सोदो मालाय आगोल नोंसा फिसाजोखौ फैनो जोंबो इउटुबाव थागोन बै क'क्राझारनि हिनजावा नोंगो लखन लानो बिजाव जालिया बेबो सोदो नङा नोङो हसा होननानै सानबायमोन नामा हसा सानबायथ' आरो हा मिथियाबा फन हरदों फन खोनो थिखाङा सानैबो नङालाय आं नोंखौ इदिना बुंदों माने बिखौबो होनदो आरो ओइ नों मामानि फन फैबाथाय थिखांनाङा आंबो थिखाङाखै आङो इखौ नोंसानाव लांबाय हाबा लांबाय ना थगायदो दे होननानै आंहा बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायदों मा होनदों बिखा ख्लाब ख्लाब मोनोना थगायदो हस्ता सानदों आरो आंहा थांफैथार खोथिया फुनानै मेंना फैदों आङो नोंलाय मानोथो फुहैनाय होनबालाय फुबाय आंबो बिसाखा फुबाय आंबो फुहैगौमोनलै खोथियाखौ ओमफ्राय गाबोन फुजाला नामा खोथियाखौ जों गाबोन मर्निंआवनो थांगोन फुनो मोनगोन बुरजायैनो दंबावो खोथिया ओमफ्राय गाबोन फुहैगोन दे गाबोन थाब थांगोन जोङो थाब फै ओमफ्राय आबाखौ अमा फिसा मासे नायगोन न'निजों मा नों गिमारनाय नामा नै आं भिडिअस बानायबाय थादों नोंखौ इउटुबाव नों गाबोनो नायबानो जाबाय भिडिअखौ खोनादों दे दोनथ' आं फुजानिफ्राय थांफैथार सिंसासोदो खोथिया फुनानै केसि माहैयो इमान बार फन खालामबाय नों बेखिनि रायलायनो थाखायनो हरदोंमोन नामा होमबा आंखौ इमान मोजां हनै आबामोन फैसो आबाया सानसे दुब्लियाव थादों आदायाबो ओंखामफोर संनो माबार बाजि आरो मैगं हाबाय थादों रे तु बाजैनो हैलाय फुजा होदों बाजैनो हैलाय होमबा फनखौ माया सानदोंमोन खोमा हस्ता मारदां होननानै जाबाय जि मिनिनो ओंखारदोंलै आङो हो हस्ता साननाय गिलायलायबायमोन नामा ओमफ्राय नों बाबानो खिथागौमोन ना खिथायामोन मा गाबनानै ओंखाम जानाय नङामोन होनदों सोरो बाबाया आं मिथिखायोना मैगं सायदों आं फुजा होनोसै बाजैनो हो नों फुजा हैथां बाजैनो हो थांगोन दे हेल' बाजै बाजै आं दायो जोंहा माखौ मा थखाय हरदों मिथिबाय ना ओइ आंखौ लावदुम लाहानाव आलासि जानो लाबोदोंमोन आंखौ लावदुमा ओमफ्राय बिसा गामिनिया लाखिबाय आंखौ हाबा होसिगोन बाबानो खिथानाङा होननानै थखाय हरदोंमोनलै आङो ओमफ्राय गिबायब्रा बिखा ख्लाब ख्लाब मोनजोब्बायनो खोनादों मबाइला थुख्रासो लाबाय सोरो सना मा खालामदों सना दाननासो लांबाय माने जोंहा पुरा खोथिया फुबाय थादोंना हाजिराफोरबो दंमोन ओमफ्राय बाबामोना फैयाखैनो आरो आं मिथिखायो आं दा बायदियाव बेबायदि थांनो हाखाया होननानै मानो होनोबा जोंहा आब'आबो न'निफ्राय बिदि गिदिर हाबा खालामना जायाखैना जेनेबा गुमैया खावना लांनासो जादों बेखायनो माने जोंहा माबा बे सिमां दङ आरोना फिसाजो सासेखौ जेनेबा आंनि अनगाथ' रावबो फिसाजो गैला फिसाजो सासेखौ माने मोजाङै हाबा हरगोन बिदि होननानै ओमफ्राय
बिखा क्लाब क्लाब मोनदों मामाया आं माने लावदुमाथ' होनदोंमोन फना दानदो फनखौ दाननानै बाबानो खिथानाङा दे होनना बुंहरनो होदो होननानै बुंनो होदोंमोन आरोना ओमफ्राय बिसोर सिन्था जाबाय थागोन ना आङो आरो बायो बिसोर सिन्था जाबाय थाबा बेखायनो आं डाइरेक्ट बुंहरबाय आरो स' नोंथांमोना माबोरै मोनखो आंनि दिनैनि प्रेंक कलखौ आइ हप नोंथांमोना मोजां मोनदों स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय